गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ दुखुथिया मेगन नुयै दुखुनि देंखो रोजाबगिरि कातिनाथ नार्जारिनिसिम एमएलए इस्लारिनि अनथोब 30 नं क'क्राझार सोनाब जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया मेगन नुयै देंखो रोजाबगिरि कातिनाथ नार्जारिनो दामजुं आइजें अनथोब बिलाइदों। जिटिभिनि डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायनाय नबजित नार्जारिया रायजो राजाफोरनि भटजों फाइनालाव फैनो हाबाय। जोबथा बादायनायाव बयनिबो भटनि गोनांथि जादों। भट होनो नबजित नार्जारिया साफ्रोमखौबो भट होनो खावलायदों। दासिमबो भट होनाया सोलिगासिनो दङ। भट होनो थाखाय 9152915246 जानबुं नाम्बाराव कल खालाम। सासे बर'नि फिसाया सनानि मेडेल देरहासारनो हादों। सनामालि बर' बिथाङा UMI नेशनेल मयटाइ चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहासारनो हादों। आसामनिफ्राय सनामालि बर' आरो लुकिदास बिथांमोना फारियै 48 केजि आरो 55 केजि खथायाव मध्य प्रदेशनि सीमान्त टकरजरायाव फर्ट इनड'र स्टेडियामाव थांनाय 19 जुननिफ्राय 22 जुननि गेजेराव खुंजानाय UMI नेशनेल मयटाइ चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहासारनो हादों। गलाघाटनि 2 नं बेदनाकुवा गुदि फरायसालियाव मोनसे जाथाय जादों। फरायसालियाव होनाय जाग्रा आदारखौ जानानै सा 9 गथ'फोरनि देहाया गाज्रि जानायनि खौरां मोन्दों। देहा गाज्रि जानायफोरखौ गलाघाटनि शहीद कुशल कर्दैया फाहामसालियाव लाना थाङो। मिथिना मोननाय बादिब्ला गेजेर समाव होनाय ओंखाम आरो दावदैखौ जानायनि उनावनो जादों जाथाया। उदै सानायजों लोगोसे गोबानाय जादोंमोन। बे जाथाया जानायनि उनावनो गोबां सुबुंफोरा खोमानांदों। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।